हेलो एवरीवन स दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय भिडिअ ब्लगथ' नङा माने बेलेग जायगायाव थांनो नागिरदों ओमफ्राय स आं बेखौनो सानबाय मा नोंथांमोननो एसे जोंनि जायगाखौ माने दिन्थिलांनो होननानै स नोंथांमोना नायलांदो बेजों लोगोसे आंनि सिस्टारबो दङ स नायदो नोंथांमोना ना मा होनो स दायो लेट्स गो स्टार्ट दायो थांनोसै उदालगुरियावहाय माने नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय नैबेनो जाहैबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मासबाद एरिया ओमफ्राय बेखौनो दिन्थिगोन दायो नायलांदो आरो ओमफ्राय नै बिथिंजाय थाङोब्ला ना बेदर अमा बेदर बोरमा बेदर बेबायदि मोनो ओमफ्राय ससे थाङै थाङै थाव दिफु मोनो ओमफ्राय बेयावहाय दा थाव सोलांनो नागिरदों जोंनि गारिया थाव गैया जां बेनिखायनो स नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय आं दायो भइसखौ सोनांगौ गोनां जादों ओमफ्राय माने बुंलाङाखैमोन आरो आं जेबो ओमफ्राय जि जायगायाव आङो माने थांदोंमोन बा जों थांदोंमोन बे जायगायाव आं फुल माने भिडिअ लानो हायासै मानो होनब्ला इसां गेदेर मानसिफोर दंमोन ना बेनिखायनो आं भिडिअ लानो हायासै ओमफ्राय लास्टआव नोंथांमोना आङो पिकचारखौल' दिन्थिनाय जाबाय आरो बे पिकचारानो जाहैबाय माने डक्टरफोर ओमफ्राय बेयावहाय माने टिबि बेमारनि बागै माने एसे एक्सप्लेन खालामदोंमोन लेंहरदोंमोन सिस्टार डक्टर फार्मासि होग्रा बेफोरबायदिखौ ओमफ्राय बेयावनो ज' थांदोंमोन आरो जोंबो ओमफ्राय खोनासंनानै फैबाय दायो ओमफ्राय आङो भिडिअखौ बेनिखायनो लानो हायासै लास्ट ममेन्टावहाय आं नोंथांमोननो फटक माने ओरैनो जास्ट माने खेबनायखौल' दिन्थिनो हाबाय आरो स' नायलांदो नोंथांमोना जोबजासे ना मा होनो ओमफ्राय मा होनो आङो सानो ब्लग भिडिअ बायदिसिना लाबोनो होननानै नाथाय मा खालामनो ब्लग भिडिअ लाबोनो हाया बुहुद माने गोसो जायो लाबोनो जायगा नायनानै नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै नट उफाय ओमफ्राय बेखौनो नायसाबला बायदो नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला ओमफ्राय मा होनो आङो भिडिअखौ लानो सानदोंमोन आरोना ओमफ्राय गासैखौबो साइलेन्टआव थानो होनायखाय आरो आङो मबाइलखौबो दिहुननो हायासै जोबनायावसो आङो लानो हाबाय आरोना एसेनो ओमफ्राय बेखौनो शेयार खालाम